गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ आं बयनिसिमबो जासिहरबाय गासिबो बड'लेण्डनि आइ आफानिसिम दिनै आंखौ हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय भुमेजर इक' टुरिजम पिकनिक स्पट डिमाकुसि राभापारा दांथल चिरां बिटिआर आसामनि मा होनो बानजायगिरि आदामोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरबाय लोगोसे लोगोफोर सङा 1 week लोगोनो 1 million थांदों थैंक यू এইটো সব আপোনালোকৰ আশীৰ্বাদত হৈছে হয় নহয় नोंसिनि अननायाव जादों आं खेबसे आरो खुलुमहरबावबाय थैंक यू आं गिबियावनो आंनि मेथाइ प्रेक्टिकल दा बिथाङा लिरनाय दालिमिया सिमेन्टखौ खनग्रोगोन दे दालिमिया सिमेन्ट ओरैजे मोजां मोना नामा दालिमिया सिमेन्टखौ इभिनिं फालनांबाय नाखि दालिमिया सिमेन्ट फालबाय न মই পম বটবতে দালমিয়া সিমেন্টটো গাওঁ যদি মাজত যদি কিবা মিষ্টেক যদি হয় কমা কৰি দিব আৰু যদি কমা কৰি নিদিয়ে একো নাই जेबो नङा खिन्थु नोंगौ पाँचथाला बिल्डिंनि मागोर बिहु आहि मयना मागोर बिहु आहि ढोल पेपा बाजी मयना ढोल पेपा बाजी 아무도 시민자 내 타이가를 시민자 아스칼라 빌링이 굿사나라이 나이바이 바양는 그스후 쇼나 바양는 그스후 아미야 시민자 아무도 시민자 내 타이가를 시민자 아스칼라 빌링이 굿사나라이 나이바이 바양는 그스후 쇼나 바양는 I love you nâng phút này đâu cứ mưa đầy bồng lá mưa đầy bồng 아무도 시민자 파살라 빌링이 굿사다라 라이바이 바양는 그스구 소나 바양는 그스구 남야 시민은 아무도 시민은 타이가를 시민은 하살라 빌링이 굿지다라이 나위가나 라왕이니 하박숑 소나 라왕이니 하박숑 라마니 그 당시에
जालांगोन आलार खिबि बायदि दोनथारगोन आंखौ सना नोंखौ आलो संसार जालांगोन उन्दै सानै लाना स्मल फेमिलि आंनिया सिमेन्टमोन आंजो सिमेन्टमोन लेखाय गार सिमेन्टमोन हासाला बिल्डिंनि खुसि दालाय लावि गाना लावाव आंनि हाफाक सुं सना लावाव आंनि हाफाक सुं आंनिया सिमेन्टजों आंजो सिमेन्टजों लेखाय गार सिमेन्टजों हासाला बिल्डिंनि खुसिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ दिलुंमोन दकेमनखौ सना दकेमन Thank you.